थेवबो हास्थायफ्लांनायखौ नागारनो हायाखै आं। नोंनिफ्राय मोननांगौ जेबो गैला बेबादि होननानै सानोब्लाबो गोसोनिफ्राय माबा मोननो लुबैनाया दिनैसिमबो आंखौ नागारलाङाखै। मादि लुबैनाय, लेबरेटरियाव सोनानै नायनो गोनां गैया, अजा बेजानि आखायाव गथायना होनोबो गोनां गैया। बेखौ आं गावनो मिथिगौ। गोसो होदोंमोन आं नोंनो, नोंनिफ्राय गोसो मोनफिननो लुबैदों आं। बुंनो थाङोब्ला नखत्र मोनसे गालांनाय गंसे मिसाइलनि खामगारनाय उखुन्दै बादि सोरगोसेयावनो बिरथिंनानै दं आंनि गोसो। मायाव सोलिबावनो दि बेबादि नाङो। नाथाय बेबादि साननायाबो नेहाथ उदायखाथारै। बोथोरजों बेसेबांबा आंगो फांसे बिफांनि बिलाइ सिरिनाय आरो रोदोमफिननाय, बिनि रंजानाय आरो दुखु दाहाजोंनो रुजुना नायनो नाजायो आं दिनै गावखौबो। नों आंनो जेबो होलाबा बेखौनो थोजासे सानबाय। आंहाबो नोंनिफ्राय मोननांगौ जेबो गैला। थेवबो हास्थायफ्लांनायखौ नागारनो हायाखै आं। नाथाय मोजां मोननानै स्रोद स्रोद गोसो होखोमानानै थांनानै थानायनि गंसे मिजिं खर'आव दैखांना लानानै थांनानै थानो मोजांबो मोनो बेबादिनो।